29 কৃষ্ণপুর বিধানসভাनि বিসিङाव खबजाक बरमा सरा आमसाय ताई तै कर्म ताई कुंजन मुरा तिनि आजागाव दुर कैम्पिं खालायजाखा अ कैम्पिं खालायतानायाव थाङै मानजागैखा 29 कृष्णपुर विधानसभानि कैंडिडेट बरमगोनां महेन्द्र देबबर्मा ताई TWF नि डिस्ट्रिक्ट सेक्रेटारि बरमगोनांजो बुद्धेश्वरी कलय ताई 29 कृष्णपुर ब्लक कमिटिनि प्रेसिडेंट TWF नि बुखुक तापसी देबबर्मा नखबै ताई TWF YTF ताई त्रिपुरा मथानि जत आदं मानजाका तिनिनि अ दुर कैम्पिं ग फाइनाय बसकां विधानसभा संमानि न बाहाय कप्लायखाय बुबा ग्रानो कप्लायखायै एबा 29 कृष्णपुरनि कैंडिडेट बरमगोनां महेन्द्र देबबर्मा कप्लायखायै बुबा ग्रानो गिफ्ट बिनानि आमनो कक कसलायै लुकुरावनो ताबो कामिं काय कक बिलाय दङ त्रिपुरा मथा YTF ताई TWF नि लुक आदं सं पियाबा नुकजाखा कामिं कामानि बिसिंतै सेरा हिया अक्रा हिया ताई वानसा हिया तकसा हिया बेबागनो ताबो त्रिपुरा मथानो हामजागै त्रिपुरा मथा बोर्डिनानि आन्दाज मारै बोर्डिनानि ककमावो साइमानो आबन बागैनो फाइनाय चमरानि किटिङै ताबो लुकुराव बाय कामिं कावैनो कक सालाय कक लाम कक कसारै ताबो कामिं कावै बेरालाय दङ त्रिपुरा मथा YTF ताई TWF नि आदं सं नायतंदि चिनि कक्टिबिनि बिसिंतै अ मांफिलिनो तिनिनि अ दुर कैम्पिं प्रोग्राम पान्दानो बेलाके हामबाय सिन मेडिया न तिनि जों बाय केरं समन बागै जों तिनि 29 कृष्णपुर विधानसभा बाय खबजाक सिनि बर्मसरा मध्यम ता सिनि कुंजमुराव दुर कैम्पिं खालाय दंग बुबागारन कौनो पिलाय दंग ताबकसक जरादै जों जत 29 कृष्णपुर बिसिनिंगै बा जेनेरेल इंगै जत जागाना हाबै दंग सिनो जागा जत लिडार दंग प्राय त्रिपुरा YTF TWF जत खा बाक्सा फान बाक्सा काय जों रिजाल्ट मांखा तिनि हाय चिन बुबागारना कप्लाय खाने हिनै ताई चिन बुबाग्रा मिया चिनि चाखमा गाto हाय थांगै कक कसार खालामबाय तेबो जतन लुकर खातम खाजांजाक सुदु नासिंजाक फाइनाय 16 तारिखो आन्ध्र समारिव बोर्डिनान बगै लुकर जतन रेडि इंगै चांग रि खाबै बखर पाकरि सरै नखलासिनाय जों 16 तारिखो आन्ध्र समारि न बोर्डिनाय जों बग्रेता तेप्रलेन हामजागो जों ब दफना हामजागो जों बहायनो चिनि आन्ध्र समारिना हामजागो नै लुकर कक कसालाय जों जतन रिजाल्ट माखातिनि